खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लखिमपुराव नामखरनि साखाथियाव मोनदों मोसौ बेदरनि थफ्ला। काछाराव दालां बायना गंनै दामफारा दैमायाव गोलैलांदों। बङाइगावआव सासे पुलिस जवाना गावखौनो फोथैनानै लादों। मेरापानीनि रायजोफोरा ONGCनि हेंथायै सोमावसारदों। फानजाबारियाव 75 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। 2025 मायथाइनि गथ' थुनलाइ आरो लाइमोन साहित्य अकादेमि बान्थाखौ फोसावबाय। MCLA बिजितगोरा नार्जारिया कक्लाबारि मदाय गामियाव सा 30 आइजोफोरनो दख'ना रानदों। गौरव गगैनि गारियाव आरो बिनि उन सिगां BJPनि मानसि दं बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरीनि उनाव लखिमपुराव आयेन बेरेखा मोसौ बेदर मोनदों। गंसे नामखरनि साखाथिनिफ्राय बोखांदों मोसौ बेदरनि थफ्ला। धुबुरीनि हनुमान मन्दिरनि उनाव लखिमपुरनि गंसे नामखरनि साखाथिनिफ्राय मोसौ बेदरनि थफ्ला बोखांनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला लखिमपुरनि एङार खवार टकुआखाना सिरिंसुक गामिनि नामखरनि साखाथियाव गारना दोननाय गांसे मनायाव मोनदों मोसौ बेदरखौ। बे जाथाया ओनसोलखौ लोगोसे आसामनाङै गोख्रों बिजाथाय सोमजिहोफिनदों। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफानाबो जाथायसालियाव थांनानै अजद गोनां मोसौ बेदरनि थफ्लाखौ बोखांहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायजों लोब्बा लाना लखिमपुर पुलिसआ दासिम 7 सुबुंखौ हमनाय जाबाय। ओरैहाय बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। काछार जिल्लानि भाङाखराव हारां दैमानि सायाव थानाय फाक्कानि दालाङा बायनायाव सिलचर कालाइन PWD लामाया आबुङै बन्द जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै सोरांसि फुंबिलियाव अन्थाइ रोगानाय गंनै दामफारा दालांखौ बारनो लानाय समावनो दालाङा हरखाबै बायो। ओरैहाय दालाङा बायनायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे गुवाहाटी आरो बराक सेरफां फोनांजाबनाय नसुंसेनि रायजो मणिपुर, मिजोराम आरो त्रिपुरानि गेजेराव फोनांजाबनायाबो आबुङै बन्द जानो गोनां जायो। बे जाथायनि उनाव SDRF बिफानखौ डिप्लय खालामनाय जायो। काछारनि SP नमल माहातोआबो जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। मख'नो गोनांदि हारां दैमानि दालाङा लोरबां जानायनि थाखाय थांनाय 3 बोसोरसो सिगांनिफ्रायनो सिलचर कालाइन लामायाव गारि मटर सालायनायखौ बन्द खालामनानै होदोंमोन PWD बिफाना। उननि समाव 1.30 कौटि रां बाहायनानै दालांखौ फाहामफिननाय जादोंमोन आरो 21 मे खालि गारि मटर सालायनायनि थाखाय लामाखौ बेखेवफिननानै होनाय जादोंमोन। नाथाय दिनै फुंबिलियाव अन्थाइ रोगानाय गंनै दामफारा दालां बारनो लानाय समावनो बायो। ठिकादारा ल' क्वालिटिनि मेटेरियेल बानायनानै रिपेयारिं खालामनायनि थाखाय फाहामफिननायनि दानसे जास्लाबियावनो दालाङा बायफिनो होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा अजद होदों। बुधबारनि फुङाव बङाइगाव जिल्लानि मेरसार पुलिस थानानि सिङाव सासे पुलिस मावख'गिरिया गावखौनो फोथैनानै लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सन्देह गोनां जाथायजों लोगोसे गोथै देहाखौ मोननाय जादों। थैनाय पुलिस मावख'गिरिनि मुंखौ बुद्धेश्वर राय होननानै सिनायथिनो हादों। बुद्धेश्वर रायआ पुलिस स्टेशनावनो थायोमोन आरो पुलिस थाना ओनसोलनि सिङाव जायगानि थागिरिफोरा फासि नांनानै थानाय हालोदाव बेखौ नुनो मोन्दों। अदेबानि गावखौ फोथैनायनि नंगुबै जाथायफोरा दासिमबो रोखा जाथ'वाखै। नाथाय गिबि रिपर्टफोरा इंगित होनाय बायदिब्ला रायआ फुंनि समावसो गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन जानांगौ। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिया जाथाय जानाय जायगायाव सौहैबाय आरो थैनायनि जाहोनखौ मोनथिनो आरो गाज्रि गेलेनायनि जायखिजाया जाथावनाखौ फोजोबनो थाखाय मोनसे मावख'आरि नायबिजिरनाय जागायदों। पस्टमर्टेम आनजादा थाबैनो जागोन होननानैबो मिथिहोदों पुलिसआ। शिबसागरनि उनाव बे खेबाव मेरापानीयाव ONGCनि हेंथायै रायजोफोरा सोमावसारदों। आबाद फोथारा गाज्रि जानायनि थाखाय ONGCनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों मेरापानी केरनि गामिनि रायजोफोरा।
ONGCनि 10 नं थाव फुंखानिफ्राय हगारनाय रासायनिक मैला दैनि जाहोनाव खाथि खालानि आबाद फोथारा जोबोद गाज्रि खहा जादों। बेनिखायनो दिनै फुंनिफ्रायनो जायगानि थागिरिफोरा ONGCनि 10 नं थाव फुंखाखौ होथेदोंमोन। रायजोफोरा थाव फुंखानि मोखाङाव औवानि बेरिकेड लागायनानै मटर गारि हाबनायखौ होबथादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां खेबनै रिजार्भार पेडआ बायनानै रासायनिक मैलाया दैजों गोरोबनानै साखाथिनि आबाद फोथाराव हाबदोंमोन। रिजार्भार पेडखौ सिफायनानै आबाद फोथाराव बोहैलांनाय रासायनिक मुवा नांदेरनाय गुबुंले दैनि जाहोनाव ओनसोलारिफोरा ONGCनि हेंथायै सोमावसारनो गोनां जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे जेंनाखौ अरायथा सुस्रांनायजों लोगोसे खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय अनसुंथाइ होनो दाबि खालामगासिनो दङ। गुवाहाटीनि फानजाबारियाव सोलो बाहायना खारसै बिरसै बुथारनाय जाथाया ओनसोलाव सोमखिखांहोदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला 75 बोसोर बैसोनि आजोरा मोननाय सासे आइजो फोरोंगिरिखौ बुथारनानै बेनि गोथै सह'खौ गावनि न'आवनो अन्थाइ थुख्राफोरजों फबनानै दोनदोंमोन। जिउ गोमानाय आइजोखौ फानजाबारिनि रंपुर पर्टनि थागिरि सायरा सुल्ताना होननानै सिनायथिनो हादों। बियो गावनि न'आव हारसिङैनो थायोमोन आरो समबारखालि बेंकआव थांना फैनायनि उनावनो गोमानानै दंमोन होननानै जायगानि सुबुंफोरा रिपर्टआव फोरमायदों। जायगानि सुबुंफोरा न'नि बाथरुमनि खाथियाव थैनि दागो नुनो मोननायनि उनाव सन्देह खालामना गोख्रैनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव नायबिजिरहैदोंमोन। जायनि उनाव सायरानि गोथै सह'खौ गावनि न'नि लांगोनायावनो फबना दोननाय थासारियाव पुलिसआ बोखांहैयो। बबेखानि जायगानि नुगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सिलचराव थाग्रा काजी मोहम्मद आब्दुल आजिज मुंनि सासे सुबुङा हरसे सिगाङावसो बिनि न'निफ्राय ओंखारलांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि उनाव पलासबारि पुलिसनि हेफाजाबै दिसपुर पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रै नायबिजिरना दायनिगिरि काजी मोहम्मद आब्दुल आजिजखौ खानाय जायो। देग्लाय 2025 मायथाइनि मोननै फारियै लाइमोन साहित्य अकादेमि बान्था आरो खुदिया थुनलाइ साहित्य अकादेमि बान्थाखौ फोसावबाय। अदालगुरि जिल्ला टंला ओनसोलनि पानेरे उत्तर कुसि गामिनि गोख्रों लाइमोन लिरगिरि अमर खुंगुर बर'आ गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब आं असुरनि सायाव लाइमोन साहित्य अकादेमि 2025 बान्थाखौ मोननो हादों। लोगोसेनो खान्थि बोसोन आरो आखु दानाय खुदिया थुनलाइ सोरजिनानै क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलाव बयजोंबो सिनायजानाय गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो गागि लिरगिरि बिनय कुमार ब्रह्मआ साहित्य अकादेमि खुदिया थुनलाइ बान्थाखौ मोननो थाखाय सायख'जादों। दिनै बुधबारखालि गोदान दिल्लीयाव थानाय साहित्य अकादेमि मावख'निफ्राय बे खौरांखौ मावख'आरि खान्थिजों फोसावदों। देग्लाय साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय सानैबो लिरगिरिखौ बयबो बाख्नायनायजों लोगोसे हामलायथि हरदों। तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय कलबारि मदाय गामिनि बाथौ थानसालियाव थांनानै हरनि समाव 26 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारिया गामिनि रायजोफोरजों लोगोसेनो जथायै सावरायलायनायजों लोगोसेनो माइनाव हानजानि सा 30 आइजोफोरनो दख'ना राननानै हैदों। बे हाबाफारियाव गामिनि रायजोफोरजों समाजारि जौगाथायनि फारसे सावरायनायजों लोगोसेनो अरुणोदय आसनि हानि पाट्टा होनाय बायदि सोरखारि आसनिफोरखौ लानानै सावरायनायखौ मिथिमोन्दों। बेजों लोगोसेनो बाथौ सिबियारि रायजोफोरनि गेजेराव धोरोमनि फारसे अननाय आरो सिबिनायखौ लाखिनो थाखाय खावलायो MCLA बिजितगोरा नार्जारिया। दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारिनि बैफोरबायदि अनसुंथाइ होनाय आरो रायजोफोरनो थुलुंगाखां होनायखौ कलबारि मदाय गामि आफादनि आफादगिरि साबायखर बावो। रायजोनि राजखान्थियाव गेदेर खौरां। आसाम कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरव गगৈनि गासैबो बाथ्राखौनो मिथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कंग्रेसआव दङ बिजेपिनि माखासे एजेन्ट। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लकसभायाव हेंथा दोलोनि लेङाइ गाहाय गौरव गगৈनि गारियाव थायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मानसि। गौरव गगৈनि उन सिगां बिजेपिनि मानसि गिदिंफायो। गौरव गगৈया सोरजों सावरायदों, मा बाथ्रा सावरायदों, बेसे गोबाव सावरायदों बेफोर गासैखौबो आं मिथियो होननानै दाबि खालामदों गिबि मन्थ्रिया।
बबेखानि गौरब गगैआ मा बाथ्रा सावरायदों होननानै सोरबाया सोङोब्लाबो आं खिन्थानो हायो, सोरजों सावरायदों होननानै सोङोब्लाबो आं खोन्थानो हायो होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। जाय गौरब गगैखौ लानानै कंग्रेस 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ बारहोनो सानदों, जायखौ कंग्रेसनि गिबि मन्थ्रि मासिनि बिजाथि होननानै सानो, बै गौरब गगैनि गारियावनो बिजेपिनि मानसि गाखोयो। बिसायख'थिया मा बाथ्रा सावरायदों, मा आदब खायदा थियारि खालामदों, बैफोर गासैखौबो हिमन्त बिश्व शर्माया मिथियो होननानै गिबि मन्थ्रिया रोखा-रोखायै बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।